Hi YouTube, berdeng asa kalama boy mo tanong ma. Okay, so ang din ralegan be news channel sa de clarification video na laudum ni clarification video. Be news channel sa sisi kata mun ni se bunu gisma. Jeneba clarification video ne controversy jani समावहाय James chemistry laudum जाबाय थानायाव माने जेनेबा बिराद मानसिफ्रा बे खोथाखौ बारा बुङाखै खोमा आंनिबा आरो आं नुवाखै आरोना बेनिखायनो आं बे खोथाखौ दिनैहाय बुंदों आरो आं सानबाय थाखादोंमोन सिगांनिफ्रायनो बुंनो होननानै जोंहा बिराद मानसिफ्रा कमेन्ट खालामदों फैसा जादों बियो बिदि होननानै बुंदों एन्ड डेफिनेटलि जानोबो हागौ मानो होनबा सासे निउस एंकाराथ' प्रपर मिथिया नालाय वाट इज निउस मोनसे निउस माखौ होनो बेखौ मिथिखायो बेबो बाट बे भिडिअ'आवहाय जेब्ला क्लियारिफिकेसन भिडिअ'आवहाय होदोंना भिडिअ होदों स' बे खेथ्रआव आं मिथिबाय लाइक नङा बे मामलेट मोनागौ मानि बे क्लियारिफिकेसन भिडिअ'खौ होआमोन बेयो आरो आलासि होनदों डेफिनेटलि आंथ' सिनायफेराखैमोन लावदुमा सोरमोन आं मिथिफेरामोन अबेनि मानिफोरखौ जेबो मिथिया आं जास्ट बे आंखौ खनसे रायलायनायाव होनदोंखिला आइ एम फ्रम दि पलिटिशियन बेकग्राउन्ड स' बेखौल' आं मिथियोमोन माबा आं सिनायबावामोन एफाग्रा फेमास होननानै आलासि बरलाय जानाय आं बे निउस चेनेलखौ होनो लुबैदों दिनै नोङो जेनेबाहाय दिनैथ' नङा अके बाट जिखुनु जाया क्लियारिफिकेसन भिडिअ होनायावहाय नों मिथिखायोमोन लाइक देट इट्स नट क्लियारिफिकेसन मोनसे लाभ स्ट'रि शेयार खालामनायसो अके गावसिनि लाभ स्ट'रिखौ शेयार खालामनाय माला जों पेचआप जानाय माला जों एफाग्राब जों रिलेशनशिपखौ बोरै बोरै थांदों मानो आरो बिदि नङाना आरो बे निउस एंकार ओके बड'लेण्ड खौरांनि निउस एंकारखौ आं होनो लुबैयो मा बुंनांलाय यार शेट आरो बिराद मानसिफ्रा माने जेनेबाहाय डाइभार्ट जादों दै क्लियारिफिकेसन भिडिअनि थाखायनो माने डाइभार्ट जादों बे मेन खोथायाव फैयाखै माने निउस एंकारा जि आलासि बरायदों मादों होननानै आरो लाभ स्ट'रि शेयार खालामदों ना पाब्लिकलि बेवहाय माने डाइभार्ट जाबाय सब माने गेमस्रिनि गरम इथिं लावदुमनि गरम जाना दंना बे निउस चेनेलनि सायाव फैयाखै रावबो आं फंनैसो खोथा बुंनायाव अके खोथाया बेनोखि लाइक जेनेबा नाय सासे निउस चेनेल जाहैबाय दायो बे लाभ स्ट'रिखौ थिखांनो हादोंबा सोरबा सासे बेलेग ट्राइब एबा जोंनि जाथिनि बेलेग एगेन्स्टआव थानाय मानसिफोर दं जाना बा जेनेबा जोंनि जाथिनि एगेन्स्ट दायो होनबायखि बर'आ बिदि फैसा गारबाय बिनि चेनेलाव होनबायखिलाय फैसा लादो बिदि बुं फेक निउस स्प्रेड खालाम होमबाथ' फैसा लानानैथ' बे स्प्रेड खालामखागोन सियर खोथाखा जेरै बे लाभ स्ट'रिखौ थिखांनो हायोबा होमबाथ' सानना लादो फैसा मोनबाथ' फेक निउसफोर स्प्रेड खालामखागोन बेयो फेक प्रपेगेन्डा सालायगोन बेयो डेफिनेटलि दङ मोननैसो निउस चेनेल दंबावो फेक प्रपेगेन्डा सालायनो सेस्था खालामो पलिटिकेल पार्टिखौ लानानै बाट आं जेबो होननो गोसो गैया आं बेखौल' मोननैसोल' खोथा होननो गोसोमोन जेनेबा माने आरो पाब्लिकआ लुबैयाखैमोन कि क्लियारिफिकेसन भिडिअनि खेथ्रआवबो लुबैदोंमोन कि लावदुमनि हिन्जावा फैनांगौ क्लियारिफाइ खालामनांगौमोन एग्रि खालामा नाय बेखौहाय एफाग्राब एगेन्स्ट लानाङा अके बाट आं जास्ट खोथाखौ बुंनोसै जेनेबा माने क्लियारिफाइ खालामनांगौमोन आरोना बिनि वाइफआ फैनांगौमोन बाट बे डिमान्डआ गैला दायो अदार लाइक सिरि थाबाय बेन जाबाय सिरि थाबाय बाट रियेलिटिया बेलेगसोमोन अके मेन मोटिभ इज नट एबाउट दिस अनलि बेन्ड मेन मोटिभ वाज कि एग्रि खालामनो ना खालामाखै लावदुमनि वाइफआ एग्रि खालामो ना खालामा बे रिलेशनशिपखौ मा होनबावनोब्रा पाब्लिकफ्रा लाइक गोमोरनाय बायदि जाजोब्बाय आरे जोंनि बर'आ बिदिल' सोलिसै नामा निउस चेनेलफोर फानलायनाय जागोन नामा बर'खौनो स' आं बिसिमल'सो होनो गोसो आं टाइम मोनथ'वाखै बाट स्टिल जेनथेन आं टाइम जि बख'बाय आं आरो निमाहा बिनो लुबैयो इफ आइ सेड एनिथिं मिस्टेक इन दि भिडिअ आं मानोबा स्क्रिप्टिं खालामथ'वाखै दायो बे आंनि गोसोनि साननायनि खोथाखौ आं दिनैहाय शेयार खालामदों स' लाभ इउ अल पिस आउट